गुड इभिनिं गाइस ना माने बोथोरा माबायदि जादों एसे खुवा खुनाय बायदि जादों ना नाहरनो हागोन आंनि उनखिजा माबायदि जादों एसे आरो दा जों थांगासिनो गेट फारसे बेरायनो माने गोबाव सम जाबायमोन खिजा बेरायनो फैनो मोनथारिया आरो दिनै फैलायबाय एसे माने गेटनि नाजाराफोरखौ नायनो आरो ना माने अन्थाइ बारि बारि गोजा लामा माखायाबो मास मोनथामसो जाबायमोन इखिजा बेरायनो फैनो मोनथारिया गोजां बोथोराव नायाबानो दैयानो थोबसेबो थाखाया पुरा रानस्राव जाना दंखायो थ' गाइस गामियारि ब्लग गामि थानानै ब्लग बानायनाय जायो माने टाउन सोहोरफोराव थानो मोनथारा माने गोजान जायगायाव थानानै ब्लग बानायनोबो फैसा दैसा गैयाना बेलेग जायगायाव थानानै बेरायलाबायनानै ब्लग बानायलाबायनो नैबे दा नुहुरबाय थानायानो इयाव गणेश फुजा जायोमोन खिन्थु बोसोरथाम जाबाय फुजा जायैया एबार नायनोसै फुजा जायोना जाया नायनोसै दैज्लां बोथोराव ब्लगाव जायफोरा नुदोंमोन इ ओनसोलखौ आं एसे देखायबावनि गोजां बोथोरनि नोजोराया माबायदि जायो इखिनियाव नायनो हागोन नै एबार अन्थाइ गोदान खोनानै लामाखौ मोजां खालामनो नागिरदों नामा बेरायनानै फैबाय गेटखिजा दसे माने मोनासेबो जाबाय थांनोसै माने हाग्रा जिं ब्लग बानायनायथ' एसे साबधान जानानै बानायनांगोन मोनासेबो जाबाय ब्लगखौ एसे अननानै सापर्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर दैज्लां बोथोर जाबाथाय ना इखिनिया पुरा दै जाजोबो दै ना नोंसोर नुबाय थानाया इखिनिया आरो नै दा माने आङो इनि जायगानिनो आं बहुत ब्लग बानायबाय मिथिगोना नोंसोर आंनि ब्लगनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय माबायदि भिडिअ माखाया आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लिंकखौ भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबाथाय पेजखौ फल' खालामना होदो आरो इउटुबाव नायदोंबाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय गामि ओनसोलाव बेफोरबायदि जेनलाबनिबो दलं थानांगौ मानो होननानै बुंबाथाय आरो बेसे पाक्कानि दलङाव थाबायदों नङा होमबा बेफोरबायदि जेनलाबनि दलं थाबाथाय माने थ' आंनि उनखिजा नायनो हागोन दैमाया गोदै जानो हागौ खिन्थु इयाव बिराद ना मोनो मिथिबायना नानि खुनु कमि गैया इयाव माने नोंसोर नायनो हागोन दैमाया एसे माबोरै मेथेंगाबारि माने ना थाथावथाव रखम नुखायो थ' जेनलाब दलङाव फैनानै एसे भिडिअ बानायबाय आरो थांनोसै फारसे थ' गाइस आं दा ओंखारलांनोसै माने मोनासै जाबाय बारा बगिबाय थाला इयाव बाराद्राय बगिबाय थाबाथाय माने एसे प्रब्लेम जानो हागौ मानो होनना बुंबाथाय माने खोमसि जाबायना मबाइला बारा चार्ज गैया आरो भिडिअखौ बारा गोलाव बानायनो हानाय नङा आङो मानो होनना बुंबाथाय बेटारिया पुरा 8%जों आं भिडिअ बानायगासिनो नायनो हागोन नै दा नुहुरबाय थानाया गोदैसालिसो दैयो गोदैसालि जिं थाब भिडिअ बानायलाबायगासिनो जोङो आरो नै दा नुहुरबाय थानाया जाबाय बैग्रिनि बिफां आरो गोजायाव माने बैग्रि बिफांनि खुनु कमि गैया माने ओरैबायदि बैग्रि बिफां दं इयाव गोजां बोथोर फैबायना दाबा बेसे बैग्रि जानो नोंसोरो बे भिडिअ एसे खान्दा जादोंबाबो सापर्ट खालामना होबानो जाबाय एसे चेनेलखौ आरो भिडिअखौ जोबनायाव बयखौबो हेपि दिवाली थ' बाय गुड बाय गाइस भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो एसे पेजखौ फल' खालामना होदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो गुड बाय।